सिंनिफ्राय बे खामख्राम खुमख्रामनाय खारबाय सैमा सोंनायखाय ओंखारदों आङो मोसौ फैदों खोमा होननानै। ओमफ्राय नों थस सेरनानै नाहरदों ना मादों? थस सेरनानै गोसो बायदि जोबजासे थांजासे ओमफ्राय मैदेर थांजासे। हाय हेल' एभ्रिवान नोंथां बयखौबो आरो आंनि दिननि मोनसे गोदान भिडिअ आरो फिन खेबसेबाव बरायनाय थाबावबाय लोगोफोर नोंथांमोना आंनि बे थाम्बनेल आरो टाइटेलाव नुनानै नोंथांमोना एसेब्लाबो दिनैनि भिडिअखौहाय हमनो हाखाबाय जानो हागौ लोगोफोर आङो दिनै दा मानि थाखाय एथबां फुङावहाय सिखारग्रो मोना मानि थाखाय भिडिअ खालामदों होनोब्ला नोंथांमोना बे थाम्बनेल टाइटेलफ्राव नुनानै नोंथांमोना एसेब्लाबो हमनो हाखाबाय जानो हागौ लोगोफोर नोंथांमोना अननानै आंनि भिडिअआवहाय जे आंनि चेनेलावहाय बावैसो गोदानब्ला अननानै साबसक्राइब लाइक कमेन्ट एसे खालामना होलां लोगोफोर आङो बिदिब्ला आं बांद्राय बुंबाय थांला लोगोफोर आङो बेयावनो भिडिअखौहाय स्टार्ट खालामसै लेट्स गो। लोगोफोर जोंनि न' खाथियावहाय मैदेर मासे फैदों आरोना बिनि थाखायनो आङो भिडिअ लानानै फैदों आरो जोंनि न' खाथिल' नङा जोंनि गामियावनो गोबां न'फोर नस्थ' खालामलांदों बिनि थाखायनो आं नैबे भिडिअखौ नोंथांमोननि गेजेरावहाय शेयार खालामनो थाखाय नैबे भिडिअखौ लाबोदों अननानै नोंथांमोना शेयार खालाम नोंथांमोना लोगोफोर जागायबाय आरो लोगोफोर नायनो हागोन आरो नै थालिरफोरखौ सिफायलाजोबदों आरो नै गोबां दं नै हनै ओइलाय सेस सिफायलाजोबदों आङो बेखौनो नोंथांमोननि गेजेराव लाबोदों आरो देखायनो थांगासिनो आरो गुबुनफोरनि न'आवहाय जे बायनायफोरखौ मारै बायदों आरो आगानफोरखौबो नुबा देखायगोन आरो माबा माबि खिनाय दंलाबाय होनलाबाय जायखिजाया नुयोबा नोंथांमोननि गेजेराव आं देखायगोन आरोना लोगोफोर नोंथांमोना अननानै भिडिअखौ नायलां बेनो थालिरा नैबे सिगांग्रो बेखौ देखायग्रोबाय आरो सिगां न' खाथिनिखौ देखायग्रोबाय आरो बिनि उनावहाय आवगायसिगोन आङो गामियावहाय लोगोफोर आरो आगानखौबो नायनो हागोन आगाना नै बिसां गिदिर नायलाय नै उवालजों समान खानाय आगाना नै आरो नै हनै थैखागौमोनलै न'थ' बायलांजोबा हा थांगासिनो आरो न' सिफायलाजोबनायखौहाय आरो नैबाव मा नालेंखर रादों बेखौहाय नैलाय बेखौ बोखारना सिगां थालिर गादों आरो बेयाव हाबदों बेरायावहाय थालिरा मैदेरा लागायदों बेजोंनो सेस गैलाय थालिर थुलिर सेस बोफायलाजोबदों मा नायनो फैदों ओरै मैदेर आगाना लोगोफोर आं गुबुन नैबे न'आव फैबावबाय आरोना नैलाय नै बेवहाय दिन्थिबावनो नागिरदों बेयावबो न'आ बायदों नै एसे नोंथांमोना एसे नायलांबानो जाबाय आरोना दिन्थिना नोंथांमोननि गेजेरावहाय न'आवनो फैदों आरोना न'आवनो बोरो अ माइ गड न'आवनो आरोना नै खाथ्रा जाखादों न'आवनो नै न'आव मानसि गैया आरोना नै माने मानसिया आलदायावसो थांदों हरावहाय आरो सिखावबो सानदोंमोन न'आव मानसि गैया माने दा नैबाव मानसि गैया आरोना हरावहाय मानसि दंमोन हराव माने सिखाव सानदोंमोननो बियो सिखाव सानदोंमोन मोनथियाखैमोन नालाय बियो लोगोफोर आङो दा नै गुबुन मोनसेयाव आं थाबायगासिनो दं आरोना देखायनो आरो नै लोगोफोर बेजोंनो हाबदों आरोना नै ओरै न'आव सेस ओरै हाबलांगासिनो दं आङो नोंथांमोननो जेखिनि हायो आं दिन्थिलांबाय थागोन र' नैलाय बेजों हाबगासिनो दं नङा लोगोफोर माने सिगां हाबदों हराव हाबलांदोंमोनहाय लोगोफोर आरो नोंथांमोना नायनो हाबावगोन नैलाय बेजोंनो न'आव हाबलांदों आरोना नै बेजोंहाय नै बेजोंनो हाबदों बोरो मादै सेस नै लोगोफोर बे बायदों आरोना नै थिंखियाबो हैलाय नै आगाना हैलाय नै बे दुहर बे अन्थाइखाय बांद्राय नुवाखै बे आगानखौहाय नैलाय आगाना सिनाया आरोखि रोमैसो अन्थाइ नालाय बियो र' बोरो ग्लास बायनायखौ एसे देखायना नोंथांमोननि गेजेराव Oh my god सेस लोगोफोर
लोगोफोर सेसखा लोगोफोर माने थारमाने बेजों हानहर जाबा सेसमोन नैलाय बे ग्लासखौ जों हानहर जाबा जुदि माबा बे सुन्दाजोंहाय मानसि उन्दुनायाव बोरैबा सहरनानै बोरैबा जायोब्ला मोनसेयाव जुदि मोनसेनानै आलदायाव खारखानायखायसो बिसिनिया मोनसेनानै आलदायाव खारखानायखायसो सिगाङावनो मोनथिखादोंमोन आं दा नै मा नायफैदों नों होनलाय मा नायफैदों माबे अ ओमफ्राय बे खयथायाव जाया होनलाय दसे थान्दो ओमफ्राय नों मोनथिना मोनथियाखै मोनथियाखै हा थ' लोगोफोर आं बे दहाय इन्जुरनि देखायनाया आं बेखौ आङो नोंथांमोननो आं देखायनि आरोना मा जायो फैलाय आजै ओमफ्राय नोंसिनि न'आ बैयो खयथायाव जायामोन थिनथा ओमफ्राय नोंसोर हराव उन्दुदों ना मादोंमोन उन्दुवाखै जिरायना थाबाय थादों न' सिङाव थादोंमोन ओमफ्राय मा आरो सब्दगोन मा नोंदियासो खोनादों मा होनोमोनलाय मा होननानै नाहरदों थसेनानै नुहुरदों ओमफ्राय खारलाङाखै नोंसोर ओंखारनानै खारलाङाखै जों ओंखाराखै न' सिंनिफ्रायनो नाहरदों दे होमबा औ लोगोफोर आङो दा नै आरो नै नायनो हाबावगोन मोनसे आगाना नै आरो नैलाय नै बिजों थांदों बिजोंहाय नोंथांमोननो आं दिन्थिलांगासिनो आरो गामियावनो गोबां नस्थ' जादों नोंथांमोना जायखिजाया नोंथांमोना नङा आं नोंथांमोननो जाखिनि हायो आं नोंथांमोननो दिन्थिलांगोन मा नस्थ' जादों नोंथांमोना अननानै गासैखौबो नायलांब्लासो गासैखौबो बुजिगोन आरो मिथिगोन फुल डिटेल्स गासैखौबो मिथिगोन लोगोफोर आं दा सफैबाय नोंथांमोननि गेजेराव आं देखायसिगोन आरो नैलाय नै सेस बायलाजोबदों नै मैदेर थांखांजासे नायबाय थादों आयु फा थांखोसो मोनबाय आं माथो गोमोरलांबाय नायनो हागोन नै बायलाजोबदों सेसनो ओमफ्राय नै थांबाय आगान नायलाय देलाय आगाना आरो नैलायबो नैबे आथिंजों नारनाय साइसना आथिङा मैदेरा गोबां गोजौखा मैदेरानो आं नोंथांमोननो लासै लासैनो देखायनो नागिरदों आबैनाव सोंना लाग्रोनि आबै होननायलाय मैदेरा बियो खयथा टाइमाव जाया आरायथा ओमफ्राय नोङो हरावहाय न' सिङाव थादोंमोन ना बाहेरायाव थायामोन न' सिङाव औ न' सिंनिफ्राय बे खामख्राम खुमख्राम होननाय खोनाबाय सैमा सोंनायखाय ओंखारदों आङो मोसौ फैदों खोमा होननानै ओमफ्राय नों थस सेरनानै नाहरदों ना मादों थस सेरनानै गोसो बायदि जोबजासे थांजासे ओमफ्राय मैदेर थांजासे ओमफ्राय खयथासिमाव थाङा मैदेरा खयथासिमाव थांखो आं मा मिन्नो रोंबावनो एसे गोबाव थादों ओमफ्राय नों सिफायनायखौ नायदों नामा बेखौहाय बे सिफायनायखौ ख्रेम ख्रेम खामख्राम खोनायो बेयाव थानानै बेखौ गुं गांग्रां खोनाबाय खालि आथिंखौ ओरै खालामनाय नुहुरो ओमफ्राय आथिंखौ खालामबाय थाबाय मैदेरा माबेसेमोन जायो साइजआवहाय सिनाया मेगना बुरि मेगन नालाय आमाया मिथिगौ माबेसे फैयामोन मैदेराथ' मानैनि खम जाखानाय नङा माथामसो आगान नुवाखै नों नायथारना खोमसि जाजोबदों नै बियो बे ओरैहाय जोब बे ओरै जोब होमबा माथामनि खम जानाय नङा होमबा माबा माथाम खम जायालै एसे फालोफोर जागोन एसे माब्रै खमबाबो माथाम जागोन माथाम माब्रै जागोन जिनिसा नै बिनिफ्रायनो ओरै खोमसि जाजोबदों बे ओरै नैबे लुमदान बे खोमसि जाजोबदों औ हा मा जिनिस जाखोबालाय न' बायदिलाय होनबाय आं मेगना नुवा नालाय ओरै नायना आयु हा मा जिनिस जाखोबालाय हा मा जिनिस जाखोबालाय होनबाय थाबाय आं ओमफ्राय उनाव बे आथिंखौ नुहुरनानैसो आथिंखौल' नुदों आथिं बेसोरखौ खोमसि नुबाय लुन्द्राय ओमफ्राय बे आथिंखौ ओरै खालामनाय नुनानैसो मैदेर होननानै सिनायबाय आंथ' मैदेर होननानै सानाखिसै मा जिनिस जाखो लुमदानलाय होनबाय थाबाय आं ओमफ्राय बे आथिंखौ ओरै खोमथाथा नुहुरबाय ओमफ्राय बेसेबा गोजौ नुबाय आयु मा जिनिस अबे साइसआव अबे न'सिं गोजौ जानांगौ बेयो आबै अबे न'सिं गोजौ जानांगौ साइसआवहाय खोनाया नै ओरैनावलाय बे अबेसिम जानांगौ साइसआवहाय नै गोजौआ नै लोगोफोर बेसे जागोन आरो गोजौआ नैबेसे नैबे माबाया ओरै बेसे खमबा साननानै नायदों मानसिखौ गाग्लोबनो हायो माथो नै बे खाफ्रा माबासिम नै बिसिम गोजौआनो आयु बेथ' मोनसेसोहाय होनबाय आं बे आथिंखौ नुहुरबायना आं बेनिफ्राय ओरै खालामनायखौ
बेखौ जोसियाखै बि दे होमबा बे हो लोगोफोर आङो गुबुन मोनसेयाव थांबावसै रायलांबावदो लोगोफोर आं दा नै सफैलायबाय आरो नोंथांमोननि गेजेराव आं नैबे गुबुन मोनसे न'आवहाय नैलाय नै देखायनि आं नै माइ जादों बे माइ नै बे माइ जादों माइ जालांदों मैदेरा र' आं देखायनि लासै लासैनो नैलाय नै लोगोफोर बे बाख्रिनिफ्राय मैदेरा नै मा सिफायलांदों बेखौबो सिफायलांदों ओमफ्राय नै बेनिफ्राय माइ बहननानै जादों लोगोफोर मैदेरा मारै मिथियो साननानै नायदो अब्ला मारै बेयाव बाख्रि दं होननानै मारै मिथिनानै मारै माइ बहननानै जालांदों नै माइआ नै नायनो हागोन नोंथांमोना लोगोफोर आङो बांद्राय गिदिं गिदा खालामासै बांद्राय सोंलु सोला खालामासै आं जाखिनि हायो नोंथांमोननि गेजेराव जायखिजाया देखायनोसैल' आरो नोंथांमोननि गेजेरावहाय सोरखौबा जायखिजाया सोंनाय जाबा सोंसै नोंथांमोननि गेजेरावहाय लोगोफोर अननानै नायलांबानो जाबाय गासैखौबो लोगोफोर जों दा नै दसे थाबायलायबाय आरोना आं सिगांग्रो देखायहरग्रोनि हनै ओरैथिंहाय आं थांगासिनो नोंथांमोननो लामाया नै आयै अबस्था बेजोंबो फैदों इलाय जानो हागौ नै र' गामियावनो बहायबा खना खनला हाबहैलाजोबदों सिफायलाजोबदों दिन्थिलांगासिनो लोगोफोर मैदेर आगाना नैलाय नै मैदेर आगाना आरो नैबे एसे आलादा साइज नैबे एसे गिदिरसिन साइज आरो नैबे ना बेसेबां दं नै बेजोंहाय होलांदों बेजों होलांदों माने ओरै फैदों ओरैनिफ्राय फैदों नै ओरैनिबा फैदों इलाय नै आगाना मैदेर आगाना इलाय नै आरो नै इलाय नै आयौ नैबाव मोननैबावसो आगाना नै हारां खुदों मैदेर आगाना थालिर थुलिर लाबोदोंमोन नै सोरनिफ्राय लाबोखोथाय नै ओरै जानो हागौ र' आगानखौ संलांनो एसे लोगोफोर नैलाय बिसिम फैदों ओमफ्राय जायखिजाया ओरैनिफ्राय फैदों जायखिजाया नै आगाना आरो मोनसेबाव नैलाय नै देखायला जोबथारसैलै नोंथांमोननि गेजेरावहाय गासैखौबो नै लोगोफोर नै बेजों हाबदों नै मैदेरा बेजों हाबदों ओमफ्राय हनै बायदों आं दिन्थिबावनो एसे नों खाथियावहाय लोगोफोर आं नोंथांमोननि गेजेराव देखायनि नैलाय नै नायनो हागोन केमेरायावसो नुदोंना नुवाखै नायनो हागोन नैलाय नै बेवहाय मानसि उन्दुयोना उन्दुआ आं मिथियामोन नैलाय नै देखायहैनि एसे अबे आगानाथ' हनै बैलाय आगाना बैयावनो हा बेजों मासे हाबदों ओमफ्राय फैनायाव बेजों फैखादों ओमफ्राय बै नैबे मासेनियालाय ए बै लामाजों गिदिंदों बैग्रिजोंहाय ओरै गिदिंनानै हाबहैदों अ ओमफ्राय बैयाव जाहैबाय ओमफ्राय बै ओरैथिंनियालाय नै लोगोफोर बेजोंबो हाबदों नै बेलाय बे बेरा सिफायनानै बेयावबो थालिर थुलिर मोनसे मोननै जाहैलाबायदों ओमफ्राय नैलाय नै ओरैबो जाहैदों ओरै मा जादों नालेंखर थुलेंखर हनै सिफायलाजोबदों नैलाय नै नालेंखर दाबु सिफायदों दनि नावलाय ओमफ्राय नोंसिनियाव खयथायाव जाया खयथायाव जोंना बिदिनो 8थासोआव जादोंमोन नै बायलाजोब्बाय माथो ओमफ्राय नैखौ खोनायाखै दनि नों बे बायनायखौ खोनायाखै लामाया फिसा लोगोफोर आङो दा हाबनो थांगासिनो गुबुन मोनसेयाव मा होनो बैयावहाय माइरं जादों होनो नामा आङो दिन्थिहैनि नोंथांमोननि गेजेराव
बादामालि माथो मारों जादों आबौ बस्ता सेस नै नायनो हागोन हाल साला सेस नै एफां अबस्था ओमफ्राय बेयाव थायोना थायामोन आबौ आं देखायलांगासिनो नोंथांमोननि गेजेरावहाय आबौ ओमफ्राय खयथायाव जाया बियो नोंसिनिया खयथायाव जाया मा नोंसिनाव सिगां फैनो ओमफ्राय नों न'आव मायावमोन बेयाव नैबाव रावबो गैया बै न' मोनसेयाव उन्दुयोमोन ओमफ्राय बेखौल' खालामदों नालेंखर दंफाङा फैफेरा दिनैजों खनबेसे जागोनमोनलाय जों आङो फैनाया खननै जाबाय ओमफ्राय नोंनिबा माबैसेमोन दा मोनथिया नों मासेबो मोनथिया जोंबो न' सिङावसोमोन ओमफ्राय बेयाव नायनो हागोन नै लोगोफोर माबायदि अबस्थाया नायलाय न'आ जुदि बै नैबे न' गंसे गैयाब्ला बेयावनो थानांगौबाथ' बेयावनो माबायदि जागौमोन मिथिलामोन आरो इसोरासो मिथिगौमोन अबस्थाया नायलाय नों जुदि बेयाव बै सिङाव मानसि उन्दुनायमोनब्ला ना आबै होमबा नङाब्रा जुदि नैबे न' मोनसे गैयाब्ला होमबा बे सिङाव थानांगौबा मा जागौमोन मिथिनाय नङामोन ना सोर मा जागौमोन माइरङा बस्थासेमोन ना बै बस्थासेमोन दाखालिसो बस्ता लाबोनानै आङो बाल्थिङाव सोनानै बस्तायाव बस्ताया माइरं बाल्थिं गिदिरावसो सोना दोन्दोंमोन बाल्थिङा गावजोब्बाय नङा बिसोर मोनथिखायो बबेयाव मा दं मा गैया ओमफ्राय बैयाव बाख्रियाव माइ जाखांबाय आदैमोननाव बाख्रि टाख्रि ओमफ्राय जोंनि न' खाथियाव सोगोमोननावबो ओमफ्राय आदा बान्थानावबो ओमफ्राय बै आमाय ससना खान्थाल थांलाजोबदों हरैहाय आब्लाङावबो माइरं दङमोन बे आब्लाङावहाय माइरङा दङ जाजाला न'सियाव अबस्थाया लोगोफोर आङो न' सिङाव हाबनानै देखायनि माया नस्थ' जादों नै बाल्थिङा नैबेनिखौनो जादों होनदों माबा माइरङा नैबे बाल्थिंनिखौनो जादों होदों नैलायनो आरो नैबाव गेस थेस दङ ओमफ्राय नै खोमसि नङा एसे सेस नैबे माइरङा उदाय खाला टेस नै नायनो हागोन लोगोफोर मस्थ' लोगोफोर आं दा गुबुनाव देखायबावनि नोंथांमोना बेखौ आरो मोनसेखौबो नायलांबावदो माइरङा बेनो जाखोन्दाया सेसखाना आगानाखै सिलायावनो फैजोबनायनो आगाना सिलायावनो नै सिलायावनो गैला आगाना नै आं खामसालियाव गाखोदों लोगोफोर आं दिन्थिबावनो एसे अबाव गाखो आबौ नैलाय बेयाव गाखोदों बेयाव ओमफ्राय ओरै गाखोआखै हा माइरं जानाय गोबादों औ बेबा सोरनिखौ जाखोना नोंसिनिखौल' जाखो बेयाव गोबाजोबना लोगोफोर सोरनिखौ जानानै गोबाखो जायखिजाया नैबाव गोबाजोबदों आरो ना नैबावहाय मैदेरा जानानै हाबदों बेजों हाबदों ओमफ्राय बे मा जाहैखो जेनेबा ओमफ्राय बेजों फैफिन बैजों थांबाय बैजों मा जाहैखो बा थालिर जादों ना थासुमलि जादों जायाखै जायखिजाया बयनो थांबाय बेजों थांनानै लोगोफोर नोंथांमोना नैबे भिडिअखौहाय नायनानै माबायदि मोनखो अननानै कमेन्टफ्राव एसे खोन्थाहर लोगोफोर आङो भिडिअखौहाय जे मोननैसो बानायनो नागिरदों आरोना भिडिअआ 40 मिनिटनिबो बारा बेखायनो आं भिडिअखौहाय दा मोननै बानायनो नागिरदों ओंखायनो आरो दा दसे उनावहाय नुबावगोन नोंसोरा एसे गोबाव थानानै लोगोफोर आरो दिनैनि भिडिअआ बेखिनिसो लोगोफोर बाय बाय लोगोफोर
Maybach music.